बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोरां रिफिनाय आरो रिफिखननाय जाय खोन्दो 10 बा चेप्टार 10 बेखौ जोङो बेनि मोनसे टपिकजों जागायगोन आरो बै टपिकआ जाबाय लेन्स। थांनाय थाखोआव जोङो आयनानि गासैबो टपिकखौनो फोजोबदोंमोन। आयनानि गासै टपिकखौ फोजोबखादोंमोन। जुदि नैबे चेप्टारनि माने नै खोन्दो 10 बा सोरां रिफिनाय रिफिखननाय नैबे चेप्टारनि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ जुदि नायाखैमोनब्लाथाय आरो बेखौ जुदि नायोब्लाथाय आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होना दोनखादों। डेसक्रिपसनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि भिडिअफोरखौ नायहैनो हागोन। दा आं नैबे दिनैनि थाखोखौ जागायलांनि। दिनैनि टपिकआ जाबाय मा लेन्स आरो दा लेन्सआथ' मा? लेन्सआ जाबाय मोनसे गोजों बिजों जाय बिजोंनि गेजेरजों सोराङा मा खालामो रिफिखनो आरो सिगां जोङो आयनानियाव मा मोन्दोंमोन रिफिनाय सोदोब मोन्दोंमोन। बेनिफ्राय उनाव दा मोनगोन जोङो लेन्सआवबाथाय मा रिफिखननाय बेनि जोङो मोनगोन आरो रिफिखननायखौबो जोङो सावरायखांबाय एसे माबोरैहाय रिफिखनो। दा लेन्सआव बोरै रिफिखनो बेखौ जों मोनगोन आरो लोगोसे लेन्सआलाय मा बेखौबो जोङो मिथिना लागोन आरो लेन्सआ ओरैबायदि गोजों बिजों जेराव माने मोननै थाला थागोन। बेहा मोनसेया समान थाला जानो हागौ, मोनसेया ओरैहाय खंसा बिदि जानो हागौ आरो खायसेया ओरै जानो हागौ मोनसेखै समान थाला आरो फारसेथिं मा थागोन खरलेब बिदि आरो मथथे मोननै बिखुं थागोन आरो नै ओजा मोनसे बिखुं ओजा मोनसे बिखुंना बियो थिग बिदिनो ओजा मोनसे बिखुं ओजा मोनसे बिखुं आरो बेनि अनगायैबो मा थायो फारनैथिंबो खंसा नै ओजोंबो खंसा ओजानि बिखुङाबो खंसा बेफोरबायदि लेन्सबो मोनगोन जों। नैयाव गेजेराव ओरै मोनसे मा थागोन रिफिखनग्रा मोनसे थागोन ओमफ्राय इनिया मा फारनैथ' मा दंखायोनो बिखुं दङ ओमफ्राय फारनैथिंबो मा जायो खंसा जायो आरो ओरैबायदि लेन्सबो मोनगोन जेराव माने फारनैथिंबो खरलेब नैदि फारनैथिंबो खरलेब आरो बेफोरबायदि लेन्सबो मोनगोन। इयाव नै इ मोनसे बिखुङा मा बे खरलेब आरो ओजोंनि बिखुङाबो मा खरलेब आरो ओमफ्राय जोङो मा बुंगोन नैफोर बांसिनै जों नै मोननै लेन्सनि सोमोन्दै सावरायगोन आरो जायखौ जों मा होनो नै मोनसेखौ होनना बुङो जों खंसा होनना बुङो। खंसा बा उदां मोखांबो होनना बुङो। खंसा बा उदां मोखां एबा उदां मोखांबो होनो उदां मोखां लेन्स। ओमफ्राय नैबे जाबाय मा बे खरलेब आदसा नै एसे गोरोन्थि जाबाय उदां नङा इयो बे जागोन नांजाब मोखां लेन्स। नांजाब मोखां नैसो उदां मोखां नै नांजाब मोखां लेन्स आरो नैबे खरलेब बा उदां मोखां लेन्स उदां मोखां लेन्स बे आरो अब्लानिया जों बांसिन नै मोननै लेन्सनि सोमोन्दै सावरायगोन खंसा बा नांजाब मोखां लेन्स आरो मोनसेया जाबाय मा खरलेब बा नांजाब मोखां लेन्स आरो मोनसेया जाबाय खरलेब बा उदां मोखां लेन्स आरो इसोरखौ जयै मा होनना बुङो जयै बिसोरखौ होनना बुङो दुलुर लेन्स होनना बुङो दुलुर लेन्स बे आरो दा दुलुर लेन्स मानो बुङो बेखौबो जोङो मिथिनानै लागोन। गिबियावनो जोङो सोंथि हिसाबै लेन्सआ मा बेखौ लिरनानै लानि बेनि बुंफुरलुखौ लिरना होनि आङो। दा जों मोनसे सोंथि लाबाय बे सोंथिया दङ जे लेन्स माखौ बुङो अब्लाथाय बेनि फिननायखौ जों मा लिरनांगोन लेन्सआ जादों मोनसे गोग्गो मुवा जायनि मोनसे एबा मोननैबो बिखुङानो दुलुरनि बाहागो माने दहाय जे बुंदों सावगारिजों दिन्थियोमोन ना नै मोनसे समान थाला ओमफ्राय मोनसेया दुलुरनि बाहागो बिदिबो जानो हागौ लेन्सनि महरा बा बिदि मोनसेया समान थाला मोनसेया ओरै खरलेबबो जानो हागौ। इफोरबायदिया मा मोनसेल' बिखुङा दुलुरनि बाहागो माने इयो मा
नै मोनसे दुलुरनि बाहागो आरो जेनेबा मोनसे दुलुर दंमोन इनि बाहागो नैखिनिया थिग बिदिनो नैबो मा मोनसे दुलुरनि बाहागो आरो बेफोरबायदि माने अबेबा मोनसे दुलुरनि बाहागो माने नैबेखिनिया इखौनो होनना बुंदो जे जायनि मोनसे बा मोननैबो बिखुङानो दुलुरनि बाहागो मोननैबाथाय मा हमना ला नैबे खंसा लेन्स आरोना इयाव मा मोननै दुलुरनि बाहागो दं नैबे मोनसेया ओरै जुदि मोनसे दुलुर जायोब्ला ना अब्लाथाय नैबे दुलुरनि बाहागो आरो नैबेखिनिया थिग बिदिनो नै बेबो मा जागोन गुबुन मोनसे दुलुरनि बाहागो जागोन आरो ओरैहाय मोननै दुलुरमोन ना এই दुलुरनि नै बाहागोफोर आरो जेब्ला जों दुलुरनि नैबेखिनिखौ गारनानै नैबेखिनिखौ लाखियोब्लाथाय आरो नै मोनसे दुलुरावबो बेखिनिखौ गारनानै नैबेखिनिखौ लाखिबाथाय मा मोननै दुलुरनि बिखुंजों लोगो जानानै नैबे लेन्सआ सोमजिदो इयो मा खंसा लेन्स थिग बिदिनो खरलेब लेन्सनि खेत्रआवबो बिदिनो इयावबो मा जायो मोननैबो बिखुङानो दुलुरनि बाहागो जायो आरो नै फारसेखि थानाया नैबे मोनसे दुलुरनि बाहागो ओरैहाय नै मोनसे दुलुर जाबायना थिग बिदिनो ओजोंनियाबो मोनसे दुलुरनि बाहागो ओरैहाय ओमफ्राय जेब्ला जोङो नैबे दुलुरनि नैबे बाहागोखौ गैया खालामना होगोन आरो ओजोंबो नैबे दुलुरनि बाहागोखौ गैया खालामगोन अब्ला थालांनाय जि दुलुरनि बाहागो बे मा जागोन मोनसे खरलेब लेन्स जागोन आरो इयो मोनसे खरलेब लेन्स सोमजिहोबाय अब्लानिया बेनो जाबाय जोंना लेन्सनि बुंफुरलु आरो अब्लाथाय नेक्स्ट मोनसेयाव थांलायनि जोङो दा जों सोंथि मोनसे लाबाय नाय खंसा लेन्सनि बुंफुरलु लिर दा खंसा लेन्स जालाय मा बेखौ जों लिरनांगौ बेनि बुंफुरलुखौ दा खंसा लेन्सनि बुंफुरलुआ ओरैबायदि गंसे लेन्सनि मोननैबो बिखुङा सा फारसे दबनाय मोननै दुलुरनि बिखुं जायोब्ला बेखौ खंसा लेन्स बुङो खंसा लेन्सआ माबायदि ओरैहाय आरो मोननैबो बिखुङा मा सा फारसे दबनाय माने सा फारसे दबनाय नैबे ना नैबे आरो इ बिखुङा ओरै सा फारसे दबदो इबो ओरै दबदो ना आरो इसोर मा मोनसे दुलुरनि बाहागो आरो इ मोनसे ओरै दुलुरमोन नै मोनसे ओरै दुलुरमोन आरो ना इ दुलुर मोननैनिनो नैबेखौ जेब्ला जों बेखौ खोमोरना होदो आरो ओजोंबो नैबेखौ जेब्ला जोङो माने गैया खालामना होदोना अब्लाथाय मा दुलुरनि बाहागो मोननैया ओजाबो मा सा फारसे दबनाय मोनसे गोजों बिजों सोमजिदो आरो बेखौनो मा होनना बुङो जों खंसा लेन्स होननानै बुङो नेक्स्ट एबार जों गुबुन मोनसे सोंथियाव फैलायनि नेक्स्ट मोनसे सोंथि लाबाय जों बेयाव जाहैबाय मा खरलेब लेन्सनि बुंफुरलु लिर दा खरलेब लेन्सआलाय मा गंसे लेन्सनि मोननैबो बिखुङा सिं फारसे दबनाय एबा मोननै दुलुरनि बिखुं जायोब्ला बेखौनो दबनाय मोननै दुलुरनि बिखुं जायोब्ला बेखौनो खरलेब लेन्स बुङो माबायदि खरलेब लेन्सआ नैबेनो आरो नैबे जाबाय खरलेब लेन्स मा इ मोनसे बिखुङा सिं फारसे दबदो नै मोनसे बिखुङाव सिं फारसे दबदो आरो इसोर मा मोनसे दुलुरनि बाहागो नै मोनसे दुलुरनि बाहागो इबो मा मोनसे दुलुरनि बाहागोमोन ओमफ्राय बे दुलुरनिनो नै मोनसे दुलुर इ मोनसे दुलुरमोन बे दुलुरनिनो जेब्ला जों नैबेखिनिखौ गैया खालामनानै बेखिनिखौ लाखिदोना आरो थिग बिदिनो ओजोंहाबो जेब्ला नैबेखिनि बाहागोखौ जोङो गारनानै नैबेखिनिखौ लाखिब्लाथाय मा जाबाय मोनसे लेन्स सोमजिबाय मोनसे गोजों बिजों बेनो जाहैबाय मा खरलेब लेन्स आरो इयो अब्लाथाय बेखिनिया एबार नेक्स्ट जोङो गुबुन मोनसे टपिकसिम फैबावनि आरो मोनसे सोंथि लाबाय बे जाबाय मा दुलुर लेन्स माखौ बुङो ना गंसे लेन्स जायनि मोननै बिखुङा दुलुरनि बिखुं जायो बेखौनो दुलुर लेन्स बुङो आरो दा जेनेबा इयो नैबे खंसा लेन्स लायोब्ला मा इयो दुलुर लेन्सआवनो गोलैगोन मानो होनबाथाय दुलुरनि बाहागोफोर नै बिखुंफोरा थिग बिदिनो खरलेब लेन्सखौ लायोब्लाबो मा खरलेब लेन्सआबो मा मोनसे दुलुर लेन्सनि सिङावनो गोग्लैयो मानो होनबाथाय बेनि बिखुङा मा दुलुर मोननैनि बाहागो आरो अब्लानिया बेनो जाबाय दुलुर लेन्सनि बुंफुरलु मोनसे सोंथि लाबाय जों इयाव नाय दुलुर लेन्सनि खेंख्रा मिरु माखौ बुङो दा बुंफुरलुआ ओरैबायदि गंसे लेन्सआ गंसे खंसा लेन्स एबा गंसे खरलेब लेन्स जानो हागौ नाथाय बिहा मोननै दुलुर बिखुं थायो बेफोर बिखुंफोरा मोनफ्रोमबो मोनफा दुलुरनि बाहागो बेफोर दुलुरफोरनि मिरुखौनो दुलुर लेन्सनि खेंख्रा मिरु बुङो दा माबायदि हमना ला नैबे गंसे खंसा लेन्स ना अब्ला बै खंसा लेन्सआ मा होनना बुंदो मोनसे इनि जिथु नैबे बिखुं ना नै बिखुङा मोनसे दुलुरनि बाहागो आरो इ मोनसे ओरै दुलुर दंमोन जेनेबा बिदि दुलुर मोनसे दंमोन अब्लानिया इ जेब्ला ओरै दुलुर जागोन ना इ दुलुराथ' मोनसे मेरु थागोन नै मेरु जेनेबा अब्लाथाय इ मेरु जेनेबा इखौ C1 जों फोरमायबाय जों आरो नैबेयो
इबोथ' मोनसे दुलुरनि बाहागो नैबे लेन्सनि नैबे मोनसे रिफिग्रा बाहागो इबो मोनसे दुलुरनि बाहागो आरो इ मोनसे दुलुर अब्ला इयाबोथ' मा मोनसे मेरु थागोन जेनेबा नै मेरु आरो इयो C2 ना अब्लानिया जों मा होनगोन नैबे लेन्सआ जितु दुलुरनि बाहागो बिनि मेरुखौ C1 आरो नैबे इ मोनसे लेन्स जि दङ ना बेनि इयो जाय दुलुरनि बाहागो बेनि मेरुखौ C2 नाम होगोन आरो C1 C2 आनो मा जाबाय दुलुर लेन्सनि थाखाय खेंख्रा मेरु आरो इयो दुलुर लेन्सनि खेंख्रा मेरु जायगोन जेब्ला जों इखौ खोमोरना होगोन माबोरै नुगोन इखौ नैबे C1 ओरै जाहैबायना आरो ओजोंबो नैबेखौ खोमोरना होबाथाय मा जाबाय नैबे C2 अब्लाथाय नैबे C1 आरो नैबे C2 खौ मा होननानै बुंगोन नैबे खंसा लेन्स दायो खंसा लेन्सबाबो दुलुर लेन्सआवनो गोलैखायो नालाय नैबे दुलुर लेन्स बा खंसा लेन्सनि मा इयो नै मोननैया जाबाय खेंख्रा मेरु आरो खेंख्रा मेरुखौ जों माजों फोरमायो C1 आरो C2 जों फोरमायो आरो इखौ जोङो C1 नि जायगायाव 2F1 जोंबो फोरमायो उनाव मोनगोन जों माबोरै फोरमायो नैबे C1 खौ जोङो 2F1 जोंबो फोरमायो थिग बिदिनो C2 खौ जों माजों फोरमायो 2F2 इजों फोरमायगोन आरो थिग बिदिनो हमना ला एबार आं खरलेब लेन्स लाबाय गंसे नैबे जाबाय खरलेब लेन्स इयो मा दुलुर मोननैनि बाहागो जागोन नैबे रिफिग्रा बाहागो ना इयाव हमना ला ओजोंहा मोनसे दुलुर दंमोन आरो इयो ना दा होमबाथाय नैबे दुलुरा मा मोनसे मेरु थागोन हमना ला इ मेरु आरो थिग बिदिनो नै मोनसेया नै रिफिग्रा बाहागो इबो मोनसे दुलुरनि बाहागो ओरैहाय ओरै मोनसे दुलुरनि बाहागो आरो अब्लाथाय इ दुलुराबो मा मोनसे मेरु थागोन इ मेरुफोरखौ जों मा जोगोन C1 मोनसेखौ C2 जोगोन आरो अब्ला इ C1 आरो C2 आनो मा जागोन नै जे खरलेब लेन्स नैबे खरलेब लेन्सनि बे जाहैगोन खेंख्रा मेरु नैबेनि खेंख्रा मेरु जाबाय नैबे C1 आरो C2 आ मा खेंख्रा मेरु सोरनि खेंख्रा मेरु नैबे खरलेब लेन्सनि आरो बेखौ जों माजों फोरमायो C1 जों आरो C1 खौनो 2F1 जोंबो फोरमायो थिग बिदिनो नैबे C2 खौ 2F2 बेजोंबो फोरमायो आरो उनाव जों मोनलांबाय थागोन बेखौ बे अब्लाथाय जोंना बे जाबाय दुलुर लेन्सनि खेंख्रा मेरुनि सोमोन्दै एबार गुबुन मोनसेयाव फैनि जों एबार जों लाबाय मोनसे सोंथि जे दुलुर लेन्सनि नैबे दुलुर लेन्सनि गाहाय अक्ष माखौ बुङो दा दुलुर लेन्सनि गाहाय अक्षआ मालाय मा नाय गंसे दुलुर लेन्सनि मोननै खेंख्रा मेरुनि गेजेरजों बारलांनाय हांखोखौनो दुलुर लेन्सनि गाहाय अक्ष बुङो माबोरैहाय जे गंसे दुलुर लेन्सआव मा थायो मोननै खेंख्रा मेरु थायो दहाय जों मोनखाबाय जे जेनेबा नैबे खंसा लेन्स आरो इयाव मा मोननै खेंख्रा मेरु थागोन C1 आरो C2 जायखौ जों C1 खौ 2F1 जों फोरमायो C2 खौ 2F2 जों फोरमायो आरो इ मोननै बिन्दोनि गेजेरजों जाय हांखो थांगोन दा जुदि जों नैबे हांखो दोंसेखौ बोयोब्ला नैबे हांखोखौ बोना होयोब्ला ना अब्लाथाय बेखौ मा होननानै बुङो नैबे हांखोखौनो होननानै बुङो गाहाय अक्ष होनना बुङो आरो नैबे दुलुर लेन्स बा नैबे खंसा लेन्सनि गाहाय अक्ष थिग बिदिनो खरलेब लेन्सआवबो मोननै खेंख्रा मेरु थायो C1 जायखौ 2F1 जों फोरमायो आरो मोनसे C2 जायखौ 2F2 जों फोरमायो अब्ला C1 आरो C2 नि गेजेरजों जाय हांखोआ थांगोन ना बै हांखोखौनो मा होनना बुंगोन गाहाय अक्ष होनना बुंगोन जों जुदि ओरै दोंसे हांखो बोयोब्ला नैबे हांखोखौ मा होनना बुंगोन मोनसे गाहाय अक्ष होननानै बुंगोन आरो बे अब्लानिया बे जाबाय दुलुर लेन्सनि गाहाय अक्षनि बुंफुरलु नेक्स्ट सोंथि लाबाय बे सोंथिया दङ दुलुर लेन्सनि सोरां मेरु माखौ बुङो अब्लाथाय बेनि फिननाया जाबाय गंसे दुलुर लेन्सनि गेजेर बिन्दोखौनो बेनि सोरां मेरु बुङो मा होनदों गंसे दुलुर लेन्सनि गेजेर बिन्दोखौनो बेनि सोरां मेरु बुङो बेखौ सरासनस्रायै अ हांखोजों फोरमायो दा बेखौ अ हांखोजों फोरमायो होनना बुंदों आरो ना अब्लाथाय नाय गंसे लेन्सनि गेजेर बिन्दो होनदों दा नैबे इ जाबाय मोनसे मा इ जाबाय मोनसे खंसा लेन्स आरो नैबे जाबाय मोनसे खरलेब लेन्स दा मा होनना बुंदों बिसोरनि गेजेर बिन्दोखौ सोरां मेरु होनना बुंदों आरो दा सोरां मेरुखौ बोरै मोनगोन नैथ' गाहाय अक्ष थाबायना जों नैबेयाव खंसा लेन्सआव दिहुनबा मा खालामनांगोन नैबे लेन्सनि जाय नैबे बिन्दो आरो नैबे बिन्दो ना
बे मोननैखौ जों फोनांजाबना नांगोन आरो ओरैहाय फोनांजाबना नांगोन जों फोनांजाब्लाथाय मा जाबाय नैजे थोंगोरै बोनाय बेजों नैबे गाहायखौ जब' दानस'दो नै बिन्दोआव दानस'दो ना नैबे बिन्दोखौनो मा होनना बुंगोन सोरां मेरु होनना बुंगोन आरो इखौ जोङो अजों फोरमायो आरो नैबे बिन्दोखौ थिग बिदिनो नैबे खरलेब लेन्सआवबो मा जाबाय गाहायखौ थाखाबाय ओमफ्राय दा नै बिनि गेजेर बिन्दोला नै ओजोंआबो नैबेनि बिनि गेजेर बिन्दो आरो नैबेनि गेजेर बिन्दो ना बेखौ जेब्ला जों स्केलजों ओरै फोनांजाबना होगोन जेब्ला जों बेखौ फोनांजाबना होगोन फोनांजाबना होबाथाय मा जागोन नैयाव जोङो गाहाय अक्ष आरो नैबे थोंगोरनि गेजेराव मोनसे दानस'नाय बिन्दो मोनगोन नैजे दानस'नाय बिन्दो बे दानस'नाय बिन्दोखौनो मा होनगोन सोरां मेरु होननानै बुंगोन आरो सोरां मेरुखौ माजों फोरमायो होनदों अजों फोरमायो आरो माने नै बिन्दोआ अ जाहैबाय आरो बे जाबाय खरलेब लेन्स अब्लाथाय खंसा लेन्स आरो खरलेब लेन्सनि जिथु बुंफुरलु बे थांबाय जोंहा आबार गुबुन मोनसे टपिकसिम फैनि आरो नेक्स्ट जोङो मोनसे सोंथि लाबाय बे जाबाय गंसे खंसा लेन्सनि गाहाय फकास माखौ बुङो दा गाहाय फकासालाय मा गंसे खंसा लेन्सनि थाखाय बुंफुरलुआ ओरैबायदि गंसे खंसा लेन्सनि गाहाय अक्षनि लिगै फैनाय सोरां रोदाफोरा रिफि खननायनि उनाव गाहाय अक्षनि जाय बिन्दोथिं बारलाङो बै बिन्दोखौनो खंसा लेन्सनि गाहाय फकास बुङो दा होमबाथाय आङो नैयाव मोनसे खोन्थिना होदो हमना ला खंसा लेन्स आरो ना खंसा लेन्सबाथाय मा जायो बेहा मोननै मा थागोन खेंख्रा मेरु थागोन ओजा मोनसे आरो ओजोंहा मोनसे बेनिफ्राय उनाव C1 आरो C2 खौ जेब्ला फोनांजाबगोन बेखौ मा होननानै बुङो बेखौ होनना बुङो गाहाय अक्ष अब्लानिया बोरै जागोन नाय बेनि उनाव नैयाव मा थायो मोनसे सोरां मेरु दिहुनबा ओरै थोंगोर मोनसे लाबाथाय मा इयाव सोरां मेरु अखौ मोनो आरो बेनि उनाव मा होनना बुंदो जे गंसे खंसा लेन्सनि गाहाय अक्षनि लिगै फैनाय सोरां रोदाफ्रा नैबे गाहाय अक्षना बेनि लिगै जुदि ओरै सोरां रोदा फैयोना अब्ला बै सोरां रोदाया फैनायनि उनाव मा जागोन मोनसे बिन्दोथिं ओरै दानस'लांगोन आरो ओरैहाय अब्लाथाय गाहाय अक्ष नैजे गाहाय अक्ष बेखौ बबे बिन्दोआव दानफैयो नै बिन्दोआव दानबायना बेखौनो मा होनना बुङो बेखौनो होननानै बुङो गाहाय फकास होनना बुङो आरो नैबे जेनेबा नोजा सिया 2 नालाय इयाव मा होनांगोन F2 होनांगोन नैबे बिन्दोखौ थिग बिदिनो आरो जुदि दोंसे ओरै फैयोब्लाना इ दोंसेया बोजा थांगोन नैयाव रिफि खनगोन रिफि खननायनि उनाव इयो ओरै F2 खै बारलांगोन आरो F2 खै बारलांगोन अब्ला नै F2 बिन्दोखै थांदों नालाय गाहाय अक्षनि F2 बिन्दोखै माने जायखिजाया नैबे गाहाय अक्षनि लिगै फैनाय सोरां रोदाफोरा रिफि खननायनि उनाव गाहाय अक्षनि जाय बिन्दोखै बारलाङो बेखौनो मा होनना बुङो गाहाय फकास होनना बुङो ओजोंहा C2 थानायखाय इखौ F2 नाम होदो नै बिन्दोखौ ओजोंहा जुदि जायोमोनबा सोरां रोदाया ओरै फैना ओरै रिफि खनबा मा जागोन नैदि अबेबा मोनसे बिन्दोआव बेयो दानस'गोन आरो अबेबा बिन्दोसो थांगोन बे बिन्दोखौ मा होनगोन जों गाहाय फकास होनगोन बेयो ओजा C1 नालाय मा जागोन F1 जागोन आरो थामहिनबा मोनसे दुलुर लेन्स बे खरलेब जा खंसा जा मा जागोन खेंख्रा मिरुआ मोननै C1 आरो C2 थिग बिदिनो गाहाय फकासा मोननै जायो F1 आरो F2 जायो आरो माने बे जाबाय जोंहा दा जों खंसा लेन्सनिल' लादों नालाय खंसा लेन्सखौल' आं खोन्थिबाय खंसा लेन्सआव मा नैबे गाहाय अक्षनि लिगै फैनाय सोरां रोदाया F2 खै दानबाय नै लिगै फैनायाबो जा F2 खै दानदो जुदि ओजोंनिफ्राय फैयोबा सोरां रोदायाबो जा F1 आव दानफैगोन आरो बेयो ओमफ्राय दा इयाव मोनसे खोथा जों सानना मोनो जे खंसा लेन्सआव जायखिजाया सोरां रोदाफोरा मा फैयो सोरां रोदाफोर जायफोर माने नैबे खंसा लेन्सआव गोलैफैयो बैफोर सोरां रोदाफोरा रिफि खननायनि उनाव बोजाफैयो ओरैहाय गाहाय अक्षनि फारसे ओरै नांजाब मोखां माने नांजाबदो आरो नैबे गाहाय अक्षखै मा फैयो नांजाबनो थाखाय फैयो आरो नांजाब मोखां जाना फैयो होनना बुङो बेफोरबायदिखौ ओरैनो जिहेतु सोरां रोदाफोरा रिफि खननायनि उनाव खंसा लेन्सआव गाहाय अक्षनि फारसे नांजाब मोखां जाना फैयो नालाय बेनिखायनो नैबे खंसा लेन्सखौ जों मा होनना बुङो मोनसे नांजाब मोखां लेन्स होननानैबो बुङो आरो बेनिखायनो दा जोङो बेयाव सोंथिबो फैयो जे खंसा लेन्सखौ मानो नांजाब मोखां लेन्स बुङो बेफोरबायदि अब्ला आं सोंथिखौ लिरनानै बेनि फिननायखौबो होखानि दा जोङो सोंथिखौ लाबाय जे गंसे खंसा लेन्सखौ मानो नांजाब मोखां लेन्सबो बुङो होनना बुंदों आरो नाय गंसे खंसा लेन्ससिम फैनाय सोरां रोदाफोरखौ रिफि खननायनि उनाव नांजाब मोखां खालामनायनि थाखाय बेखौ नांजाब मोखां
लेन्सबो बुङो। बे जाबाय बेनि फिननाय आरो आंथ' एसे सिगाङाव बेखौ बुजायना होखाबायानो माबोरै नांजाब मोखां खालामो सोरां रोदाफोरखौ खंसा लेन्सआ। एबार नेक्स्ट जोङो एबार खरलेब लेन्सनियाव फैलायनोसै। खरलेब लेन्सनि फकास गाहाय फकासाव फैनि जों। नेक्स्ट जों सोंथि मोनसे लाबाय, बे दं गंसे खरलेब लेन्सनि गाहाय फकास माखौ बुङो? दा बेनि फिननाया माबायदि जे गंसे खरलेब लेन्सनि गाहाय अक्षनि लिगै फैनाय सोरां रोदाफोरा रिफिखननायनि उनाव बेफोरखौ गाहाय अक्षनि जाय बिन्दोनिफ्राय ओंखारलांनाय बायदि नुयो बै बिन्दोखौनो खरलेब लेन्सनि गाहाय फकास बुङो। दा होमबाथाय आं सावगारिजों खोन्थिना होदो। नै जेनेबा मोनसे खरलेब लेन्स आरो नैबे मोनसे खरलेब लेन्स। अब्लाथाय बे खरलेब लेन्सआव मा जागोन जोंहा ओरैबायदि जे बे गाहाय अक्ष, नैबे गाहाय अक्षआव मा थायोमोन खेंख्रा मिरु मोननैखौ फोनांजाबना आरो ना। नै जेनेबा C1 आरो ओजों थानाया मा C2 बेयो। अब्लानिया दा नैबे गाहाय अक्षनि लिगै फैनाय सोरां रोदाफोरखौ होनदो। दा गाहाय अक्षनि लिगै जुदि ओरै मोनसे सोरां रोदा फैबायब्लाना बै सोरां रोदाया रिफिखननायनि उनाव मा जागोन अबेबा मोनसे बिन्दोनिफ्राय ओंखारलांनाय बायदि जागोन आरो। हमना ला नै मोनसे बिन्दो आरो बे बिन्दोनिफ्राय ओंखारलांनाय बायदि जागोन। माबोरै ओंखारलांनाय बायदि जागोन नै बिन्दोनिफ्राय ओरैहाय आरो बिदि माने बेफोरबायदि ओंखारलांदो जेनेबा। ओमफ्राय दट दटजों फोनांनाबा जेनेबा नै मोनसे बिन्दोनिफ्राय ओंखारलांदो आरो नै बिन्दोनिफ्राय ओरै ओंखारलांनाय बायदि जादों। नायो नै सोरां रोदा ओरै फैदोंमोन ओरै रिफिखनलांदो। ओमफ्राय नै रिफिखननाय रोदाखौ नै मोनसे बिन्दोनिफ्राय ओरै ओंखारलांनाय बायदि नुदों नालाय नै बिन्दोखौ मा होनगोन गाहाय फकास होनगोन आरो। जेनेबा ओजा C1 दं नालाय नै बिन्दोखौ जोङो मा लिरनो हागौ F1 लिरनो हागौ आरो F1। थिग बिदिनो ओजोंबो थागोन नैबेखिनियाव इ जागोन मा ओजा C2 दं नालाय F2 थागोन आरो। माने जिहेथु जोंहा खेंख्रा मिरुआ मोननै नालाय खरलेब लेन्सआव बेनिखायनो गाहाय फकासा मोननै जागोन F1 ओजाना F2। आरो बे आयनानि जे एखेयानोखा खोथाफ्रा जेनेबा नैयो O नालाय सोरां मिरु नालाय ना O आरो नै C1 बिनि गेजेर बिन्दोआनो F1 O आरो नै C2 नि गेजेर बिन्दोआनो मा F2। थिग बिदिनो नै गाहायखैबो जुदि हमना ला फैयोब्लाथाय दोंसे लिग सोरां रोदा फैबा गाहाय अक्षनि लिगै फैबाय आरो दोंसे सोरां रोदायाना बियो जेब्ला नैयाव गोलैबाय गोलैनानै रिफिखनगोन। रिफिखननायनि उनाव मा जागोन इयो नै F1 निफ्राय ओंखारलांनाय बायदि जागोन आरो जेनेबा नै F1 निफ्राय ओरै ओंखारलांदो इयो दट दट ओरै फैबाय नैदि नै माबायदि ओंखारदो ओरै फैदोंमोन गाहाय अक्षनि लिगै ओरै फैनानै मा जाबाय ओरै रिफिखनबाय आरो रिफिखननाय रोदाखौ नै F1 निफ्राय ओंखारबोनाय बायदि मोनदों। बेनिखायनो नै F1 आ जाबाय मा गाहाय फकास बेयो। नै गाहाय फकास F1 आ ओजाबो नैबे F2 आ गाहाय फकास आरो बे जाबाय खरलेब लेन्सनि थाखाय गाहाय फकासनि बुंफुरलु। होमबानिया जोंहा इयाव आरो मिथिनो गोनां मोनसे खोथा थाहैदो जे इयाव नाय इथ' लिग सोरां रोदा नंगौना। जुदि सोरां रोदाफ्रा लिग नङाबो जायो अब्लाबो मा जायो मोनसे खरलेब लेन्सआव जेब्ला सोरां रोदाफोरा फैयो बियो रिफिखननायनि उनाव मा जायो नैबे गाहाय अक्षनिफ्राय ओरै गोजान फारसे जानगारलांनाय बायदि जायो आरो। थामहिनबा जायखौ जोङो मा सोदोबजों फोरमायो बेखौ होनना बुङो उदां मोखां। उदां मोखां होनना बुङो आरो माने बिसोर उदां मोखां जालाङो रिफिखननाय रोदाफ्रा। खरलेब लेन्सआव गोलैनाय गासैबो सोरां रोदाफोरा मा जायो रिफिखननायनि उनाव उदां मोखां जालाङो। आरो उदां मोखां जालांनायनि थाखायनो खरलेब लेन्सफोरखौ मा होनना बुङो उदां मोखां लेन्स होननानैबो बुङो आरो। माने सोंथि फैबायानो थायो जोंहा जे गंसे खरलेब लेन्सखौ उदां मोखां लेन्सबो मानो बुङो जाहोन हो बिदि होननानै फैयो आरो। अब्लाथाय आं बेनि सोंथिखौबो होनि बेनि फिननायखौबो होखानोसै। एबार जों सोंथिखौ लाबाय बे जाबाय गंसे खरलेब लेन्सखौ मानो उदां मोखां लेन्सबो बुङो। दा बेनि फिननाया ओरैबायदि जे गंसे खरलेब लेन्ससिम फैनाय सोरां रोदाफ्रा रिफिखननायनि उनाव उदां मोखां जालांनायनि थाखायनो बेखौ गंसे उदां मोखां लेन्सबो बुङो आरो। बे जाबाय बेनि फिननाय। आरो बे जोबनायजों लोगोसे जोंहा खरलेब लेन्सनियाबो जोब्बाय होनो गोनां बुंफुरलुखिनिया। आरो बेजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावनानै दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।